मा होनब्रा आं खोनादो ओरै मोनसे गामिनि ना मायो Hey, halo, halo. Dengan malu bal, sedang boleh begini. Oke dah. Oke dah. Işte. Ang kipnang nasi pada, kipnang nasi pada kadang. Kenapa? Aku kebalik jambah, kipnang. Hat. YouTube open खालाम. Open खालामलाय. YouTube open खालामलाय. Mas लोगो हरदोंमोनलै नो. YouTube open खालामलाय. सासे लोगो फन हरदोंमोन YouTube आंनाव open दे. खालामलाय. र'. Hello guys. जोंहा बेरायफैलायबाय नै. ओरैजाय. Hello. Kenapa? दानहरबावो दा हमबावा. ले. ले. Siapa nasi dia? Mana? Yung dungli. Bal. Kasih. Sudah. Mana mendia? Mesti mau. Cala जायाखिसैबो मेथाइखौनो. Kalau mesti apa na? जाजोबबानो जायोना. सोना लाखि आंलाय दा जानो. Nilai phone deh. Mana? Open खालामलाय. Royo na. बेरायदों ओइ बुन्दाफोर सिख्लाफोर नायफैदों सोर सिख्लाफोर. ओइ Gaya na. सिख्लाफोर नायसैदो सिख्लाफोर. Nunggu nomor gaya berapa dua? थांसै. Nah, मोसौआ नोगोद दिसटार्बलै लामायाव. Halo bro, खबर मोजां. मोजाङानो bro. दे लोगोफोर खबर सबर माबोरै नोंसिनालाय खोन्थाहरलायदो. गामियाव आरोना बेरायगासिनो दखान थांनो मेथाइ जाहैदोंमोन जाना फैबाय.
दा गामियाव ओरैनो बेरायनो टाइम पास लायफैबाय आरो नोंसोरजों रायलायनो होननानै दे कमेन्ट खालामलायदो दसे रायलायनोसै फाक्का सिख्लाफोर नायनो फैथारखादों बे सेंग्रा साथामा फैखादों दा सिख्लाफोर नायनो मोजां बिदि मा खेबो खेबलाय मा जाखो मोजां मानसि जाया जालालै आइफन सोनानै आइफन सोना थासि थौदोब्रा थौ हाय ब्र मा नुदा उनाव थाब्रा नुजानो बायदोंबा बैयाव गेम गेलेग्राफोर दं र' गेम गेलेग्राफोरखौ खोन्थालाबायनोसै आं नोंसोरनो होनदों ओइनो मोला मोथानो मोजां ब्र खबरफ्रा बिदिनोसै ओइ सेंग्राफोर मा खालामदों ओरैनो बेरायहांग्राबानो दिनै गेम गेलेया गेलेया जासोलायो जालाय ओरैबो दंमोन नै गेलेखांबाय खोमा जिरायजोबना दं नै सासे फनसो रायलायगासिनो बेस्थ' हा आइटेल मा बेसेबां 2 GB है नाले बेनोसै आरो गेलेफादोंब्रा आं थाल लांदिया गेम गेलेनायफ्रानो मानो नायनांगौ ने आया नै दा मा जाखो गल्ला गेलेबायलै नों सुबायजारनि ब्र बाक्सा चिरां बाक्सा जाबाय चिरांनि बिजिनि सुबायजार नायलाय आंसिनिया नायलाय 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 दाख्लै जखाबाय माथो नायलाय आइया बिदि फट' गैयाबा माखौ जेनेबा ओमफ्राय दे मा र' आं हरनोसै दं होनबालाय ओइ सेंग्राफोर बोरै दं लाइक खालाम लाइक फालौबाय एसे
ओइ मा गावसोरल' बेरायहैयोलै आंबो थांगौमोन फाग्ला नों गामियावनो फैयाबा आंलाय बोरैथो नोंखौ लेंहरनांगौ जाखो नों न'आव थाबासो ना आं लेंहरनो हागौमोन ना ब्र' नोंबो न'आवनो गैया जाहैबाय आं बोरै लेंहरबावगोन बाक्सा क्रिएसन अफिसियेल थेंक इउ ब्र' हेलौ एसे शेयार खालामना होदोब्रा मेरे जानोसै ने बेबो महाराजा मोनसे लाबोजोब्बाय दा जानो लाबोनायनि जा बरियाखाना एकदम फुंनिफ्राय सानसे गेम गेलेयो आरोना बेखार मानसिफ्रासो गेलेफैयो गेलेदों आरोना मिथिया दै खमाय खालामदो एसे हाइट लाबायनोसै दसे रथ' दे र'मोन 1 मिनिट केमेरा बोरै जाखो सारा गैला फाग्ला बिदि लोगो बिदि गाबज्रिबायो आरोना जांगिला सासे लोगोआ आंनि नायफादों आरोना खाथियाव जा दिसटार्ब जेखाइ ब्लक हाय ब्र' नै बिब्रा आंखौ दा गाबज्रिफानाया साला जा फाग्ला मानसिया बायहेरा जागोन खालामनाङा आज का ब्लॉग शुरू करने से पहले सभी ब्यूटीफुल सामने वाला रब्रा आंना सास गैला बारा बुरजा आं हिनजाव लानोसै लायजोबोर आं माबा दोनखाबाय बानायखाबाय आङो जानांसिगौल' हिनजाव आं बानायना दोनखाबाय नै दा सासे हिनजाव लाहां फैदों नै माला लागोन हाबाफ्रा खोन्थाना हर जासिजोबखागोन
पिक नेला फैसा गैयालै फैसा गैयालै नै माबा पिक गैयालै ठीक गैया रिसार्ज गैया हेलौ फैजाखो हेरा सोरनावलाय आंखौनो नुफादोंरा बिमाबो हाय दखानावसो मेथाइ लायनानै साहा फुदुंना लोंहैनांसिगोन थान्दा हो हाबलाय फालायबाय औ दा फैसिगोन आं नायरा नाय टकेनखौ दा सोलायबाय नामा जांगिला बेयो मा 1 मिनिट रुको बेयाव दोनबाय थाहाय साननैल'बा सुभास्राबा बस थेंक इउ ब्र थासिगोन हारसिं मोदै हगारनानै माबे जानो दखानाव थांनि र' र' जोंना बैनो न'आ ओरैजाय दा देखायगोन आं र' दसे थानानै जों गामिखौ एसे नायसोमलांबाय थादो ओइ फांसनाव थाङा थांगासिनो आरोना दखान बोथोराव अखा हाहांहांनो हेलौ मा गायदे मैगं बेफारि नुखादों
थांबो थांनो इबौ र' थांनि आंबो हालौ मा जाजोबखो दे एसे नायलाबायना होथो नायदो ने गामि माबायदि खोन्थाहरलायदो कमेन्ट खालामलायदो जायग्रा फोथारानो आं गोदो नाइल पि स्कुलानो बेनो आरोना जों गोदो हाबनाया मेथाइ दंलै मेथाइ जाम्बा जा मेथाइ दं मेथाइ जाम्बा जा सिथ' दं एसे जावसिलाबायनो जावसिलाबायनो है मैदेर मोखां हेलौ फिन बड' चेनेल ब्र नोंसिनि नङा नै जेन बड' चेनेल नोंसिना नङा बिदिलै फेट बांद्राय देखायजानाय नङा ओइ एबाव थांनो ए दखान थाङोनो नैबे सिख्रा मानैया फिन बड' चेनेल न' ओरै थांसै दा माथो फंबाय गोबोरखि मोखां माबोरै खबरफ्रा मैथा सिखाव ना सिखाव नुखायो मानसिखौ नायलाय नाया आयै ओरैबायदि ना सिखाव नुखायोलै मोनथों नायलायनो इउटुबाव नुबाय नोंखौ दा नायदो बोरमा खि सिखावनो एबाव थाङो एबाव हा बे गावसिनावसो थानायदोंमोन आं रावबो गैया एबाव थांगोन इउटुबाव नुसिगोन जाम्बाफोर नायदोलै नोंसोरो दा नुजाखाला दे ओइनो गोबोरखि मोखां सासे दंबावो सिगाङावहाय एकदम मैथा फिथाइ खावना जाग्रा नुखायो माथो हिर' एसे हाबना नायदोब्रा ओइ बारा जानोबो नोंसोरसो जागोन आं हले जाया मा जोथार नोजोर नायो नोंसोरो
30 मिनिट ग्रोब जाथोंसै लोगोफोर 30 मिनिट जाबानो अफ बानायसै लखनो थाखाय ओंखारलांबायनाแล้วก็มาเที่ยวนี่ล่ะเอาดิ दे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टप खालामनोसै बाय बाय